गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ जोबोद गोजोनथाव खौरां। जार्नालिज्म आरो मास कमिउनिकेशन फरायनो गोसो गुदुं बिथांमोननि थाखाय बिटिआरआव गिबि खेबनि थाखाय क'क्राझार सोरखारि फरायसालिमायाव जार्नालिज्म एन्ड मास कमिउनिकेशननि थाखाय डिप्ल'मा कर्स मोननो हासिगोन। पइन्ट अफ एनालाइसिस मेगाजिनआ बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'खौ भारतनि 55 बोसोरनिफ्रायबो खमसिन बैसोनि गोख्रों आरो खोथा होनाय बायदियै खामानि मावफुंग्रा दैदेनगिरिफोरनि गेजेराव सासे होननानै सायख'दों। मणिपुरनि हिंसायारि जाथाया दासिमबो सुग्लायाखै। मणिपुरनि हिंसायारि जाथायाव सोमजिदों मोनसे हादरनाङै सुबुं समाजखौ मुगैहोनाय मोनसे मुगैथाव जाथाय। मणिपुराव सानै आइजोखौ लांथिया खालामनानै हानजा सुनाय आरो जिनाहारि खालामनाय जाथाया हादरनाङै बयखौबो लाजिफोनांदों। बे मुगैथाव लाजिथाव जाथायनि गुबै दायनिगिरिखौ पुलिसआ हमबाय। बे मुगैथाव आरो लाजिथावना जाथायनि गुबै दायनिगिरि हुइराम हेर'दास मेथेखौ पुलिसआ हमनो हाबाय। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। गुवाहाटीनि जनता भवनाव बर' कचारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल BKWAC नि जथुम्मा खुंफुंनायाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बाहागो लादों। गुवाहाटीनि जनता भवनाव आसामनि मन्त्रि रनज पेगु आरो मन्त्रि उरखावग्रा ब्रह्मनि सामलायनायाव बर' कचारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल BKWAC नि जथुम्मा खुंफुंदों। बे जथुम्मा खुंफुंनायाव बिटिआरनि CM प्रमद बर'आ बाहागो लादों। बाहागो लानानै CM प्रमद बर'आ बुंदों, बिटिआर सरकारा बिटिआर एकर्डनि गासिबो हाबाफारिखौ मावफुंनो थिरांथा लायो, जायजों ओनसोलनि समाजारि रांखान्थि आरो हारिमुआ गोख्रों जागोन। बिटिआर सरकारनि रिभल्भिं फान्ड अनसुंथाइ मोनैनि गसाइगावनि लावख्रिगुरु आइजोफ्रा खुद्रिसारदों। बिटिआर सरकारा गावसुंथा हानजा आइजो गौथुमफोरनो खनसेयारि अनसुंथाइ महरै रिभल्भिं फान्ड होनायखौ लानानै गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय लावख्रिगुरि गामियाव मैया आर'नाइ अनसुलि आरो जेन्थ'का पिअ'नि आइजोफ्रा सोरखारनि बेरेखा गोख्रों खुद्रिदों। अजद खालामनाय बायदिब्ला ओनसोलाव गोबां आइजो गावसुंथा गौथुमफ्रा 75,000 महरै सोरखारनि अनसुंथाइ मोनदोंब्लाबो लावख्रिगुरि गामिनि गावसुंथा हानजाफ्रा मोनाखै होननानै फोरमायदों। लोगोसे सोरखारनि बिथोन बायदियै गावसुंथा हानजानि मुं फारिलाइ थिसननायाव गामिनिनो प्राइमारि नेहाथारि रहेस्वर बसुमतारिया गामिनि मानसिफ्रा आंखौ नाया, बेनिखायनो आंबो नोंसोरनि थाखाय दाबो जेबो मावा आरो उनावबो मावा होननानै हुमखिदों होननानै अजद खालामदों। रहेस्वर बसुमतारिनि थाखायनो गोबां पिअ'फोरखौ सायख'नायाव गालांदों होननानै अजद खालामदों थालांनाय पिअ'नि आइजोफ्रा। लोगोसे गुबुन गावसुंथा हानजाफ्रा जेरै बिटिआर सरकारनि 75,000 रांखौ मोनदों, बेबायदिनो थालांनाय लावख्रिगुरि गामिनि आर'नाइ अनसुलि आरो जेन्थ'का पिअ'फ्राबो मोननांगौ होननानै गोख्रोङै दाबि खालामदों। हिन्जाव खारनाया दासान्दि बर' हारिनि मोनसे हारिमु बायदि जानायखौ नुनो मोन्दों। फिसाय गैयै समाव सुजुग लानानै गावनि असे गथ'खौ गारनानै खारदों। धेमाजि जिल्ला रामटन टिकारी गामि पन्चायतनि सिङाव थानाय 3 नं मलान गामिनि थागिबि रातिराम स्वर्गियारिनि अनसुलि बिसि तरा स्वर्गियारिया थांनाय बिस्थिबार खालि न'निफ्राय गुबुन हौवाजों खारखोमालांदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला तरा स्वर्गियारिनि फिसाय रातिराम स्वर्गियारिया गुबुन जायगायाव खामानि मावनो दंहैयो। गामिनि सुबुंफ्रा मिथिनाय बायदिब्ला तरा स्वर्गियारि हिन्जावसा आरो हौवासा सानै गथ' दंखायो। फिसाय गैयै समाव खारनाय तरा स्वर्गियारिखौ गामिनि सुबुंफ्रा सानै गालांजानाय गथ'फोरनि दुखुखौ नुनानै खौरां बिजोंनि गेजेरजों जुदि सोरबाफोर बहाबाफोर सावगारियाव नुनाय तरा स्वर्गियारिखौ नुसनबायदोंब्ला 8473824539 मबाइल नाम्बाराव फोरमायहरनो खावलायदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। रेस्टलिं फेडारेशन अफ इन्डियानि बारग' आफादगिरि लोगोसे राजखान्थिगिरि ब्रिज भूषण चरण सिंहआ जामिन मोनबाय। रेस्टलिं फेडारेशन अफ इन्डियानि बारग' आफादगिरि राजखान्थिगिरि ब्रिज भूषण चरण सिंहआ आइजो रेस्टलारफोरखौ आथोनारि उदखार खालामनायनि दायाव माखासे 7 आइजो रेस्टलारफोरजों केस थिसनजादोंमोन। मैया 20 जुलाइ खालि दिल्लीनि र'ज एभिनिउ कर्टनिफ्राय ब्रिज भूषण चरण सिंहआ जामिन मोनबाय। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावबाय। गोजोन्थों।